सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि सालम एनबी इउट्यूब चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय नों दिनै बबेयाव दङ। बे गुवार संसाराव लिमिनला संसाराव जेरै जोंबो एना एनिजों बुंफबनाय बे संसाराव दिनै नों बबेयाव दं आरो माबोरै दङ आंनि अनजाग्राफोर। जोङो दिनै नुयो जेरै जोंबो बे बुहुमाव गोजोननाय शान्तियानो गैया। जों समाव गावनि जिबनखौ लानानै लामा गैयै राहा गैयै जों दिनै मोनो। लामा गोमाजानाय राहा गोमाजानाय बादि जों दिनै मोनो आरो बे सोंनाया जोंनि जिबनाव माब्लाबा सफैयो, आं दिनै बबेयाव दं। जोङो बे बुहुमाव माब्लाबा जोंनि जिबनखौ लानानै जोंनि न'खरखौ लानानै जों बुजि मोना, आं माबोरै बिदि जाखो, आंनि जिबना माबोरै बिदि जाखो आरो आंनि न'खरा माबोरै बिदि जाखो। आंनि अनजाग्राफोर, इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोयो पापआ जोंखौ इसोरनिफ्राय गोजानाव खालामो। पापआ जोंखौ इसोरनिफ्राय गोजानाव दोनो। पापआ जोंखौ इसोरनिफ्राय आन्दो खालामो। बियो पापनि बोलो आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो दिनै सोंनायखौ दोननो गोसो जादों, दिनै नों बबेयाव दं आरो माबोरै दङ। आरो दिनै बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों, फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। आङो फरायगोन दाहा बिजाब 5 बालाब 26 सारिखौ आङो फरायगोन। फरायनि फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, ओ फोरबो जोंखौ नोंनियाव लाबोफिनदो, अब्लासो जोङो नोंनियाव लाबोफिनजानायफोर जागोन। गोदोनि बोथोराव जेरै दङमोन बेबायदि जोंखौ खालामफिनदो। बै समाव जेरेमिया भावबादिया फोरबोनियाव बेबायदि बियो आरज खालामदोंमोन। गोदोनि दिनफोरखौ गोसोखांनानै, गोदोनि समफोरखौ गोसोखांनानै आरो गोदोनि अनलायनाय शान्ति परिबेसखौ मोनफिननो थाखाय जेरेमिया भावबादिया इजराइलफोरनि जानानै बिफा इसोरनियाव बियो बेबायदि आरज खालामदोंमोन। जेरेमिया मानो बे बाथ्राखौ बुङामोन? जेब्ला जोङो दाहा बिजाब 5 बालाब 1 सारिखौ फरायो अब्ला जों मोनो बेयाव बेबायदि बुंदों, गोसोखांदो ओ फोरबो जोङो मा जादों, दिथा होनानै जोंनि अपमान होजानायखौ नायहरदो। जोंनि बाहागोआ परदेशिफोरनिसो सोलायजाबाय आरो जोंनि न'फ्रा मालायफोरनिसो गथायजाबाय। औ, जाय इजराइलारिफ्रा मोनसे समाव आलो गोजोनै गावनि गामियाव गावनि न'खराव बिसोरो खामिदोंमोन, गावनि हुनि बिथाइफोरखौ बिसोरो जानानै गोजोननाय आरो रंजानायखौ मोनदोंमोन। मोजां न' बाङाव बिसोरो खामिनो मोनदोंमोन। नाथाय मोनसे समाव बिसोरो गासैखौ नागारनानै बिसोरो बन्दी अबस्थायाव थाहैनो गोनां जादों। गावनि न' बांखौ नागारनानै मालाय जायगायाव बिसोरो थाहैनो गोनां जादों। औ, गावनि बागाननि बिथाइखौ जानो मोनालासे बिसोरो गोबां दुखु दाहायाव उखैनाय आरो गांनायजों लेलायनो गोनां बिसोरो जादोंमोन। बेनिखायनो दाहा बिजाब 5 बालाब 5 सारियाव बुंदों, जोंखौ जुंगाल बानहोनानै होदों, जोङो मेंबाय, जोंहा जिरायनाय गैया। इजराइलारिफ्रा हाया हाया बिसोरो दिनै दुखु दाहायाव थानो गोनां जादों। जेरेमिया भावबादिया बुंदों, जोंखौ जुंगाल बानहोदों, जोङो मेंबाय आरो जोंहा जिरायनाय गैया। दिनैबो गोबां रोखोमनि दुखु दाहाया जोंनि जिबनाव सफैयो। जोङो जोंनि जिबनखौ लानानै मेंनाय मोनो, जोंनि न'खरखौ लानानै मेंनाय मोनो, जोंहा जिरायनाय गैया। आंनि अनजाग्राफोर, बे गासै दुखु दाहाया मानो जादोंमोन बै समावलाय?
बिनिखायनो जेब्ला जोङो दाहा बिजाब 5 बालाब 7 सारिखौ फरायो जों मोनो बेयाव बुंदों जोंनि आजौ आजैफ्रा पाप खालामबाय दा बिसोरो गैया आरो जोङो बिसोरनि अपराधफोरखौ बान्दों। बै समाव इजराइलारिफ्रा पाप मावदोंमोन। पाप मावनायनि थाखाय गावनि न' बांखौ नागारनानै गावनि बांखौ नागारनानै साय सम्पति नागारनानै बिसोर गोजान जायगायाव लें अबस्थायाव बान्दा अबस्थायाव बिसोरो थाहैनो गोनां जादोंमोन आरो सैसोनो गोनां जादोंमोन। मानो बिसोरो गावनि न' बांनिफ्राय गोजान जाखो? मानो बिसोरो गावसोरनि हा हुनिफ्राय गोजान बिसोरो थाहैनो गोनां जाखो? बिनि गुबै जाहोना बेमोन बिसोरो इसोरनि नोजोराव पाप मावनायनि थाखाय। पाप मावनायनि थाखाय बिसोरनि जिबनाव बिसोरनि न'खराव गोबां रोखोमनि आनजाद फैदोंमोन आरो गोबां रोखोमनि अभाब उखैनाया बिसोरनि जिबनाव सफैदोंमोन। जोंबो जेब्ला इसोरनि बोसोनखौ नेवसिगोन जोंबो दिनै इसोरनिफ्राय गोजानाव जेब्ला जों थागोन पापा जोंखौ इसोरनि अननायनिफ्राय गोजान जोंखौ खालामगोन। इसोरनि गोजोननायनिफ्राय जोंखौ गोजान खालामगोन आरो जोंनि जिबना गोजोननाय गैयै जागोन। दिनै नोंनि जिबनाव बेबायदि दङब्ला दिनै नोंनि जिबना गोजोननाय गैयै नोंनि न'खराव गोजोननाय गैयै नोङो जादोंब्ला आरो दिनै नोंनि जिबनाव गोजोननाय शान्तिखौ नांगौब्ला नोङो बेबायदि आरज खालामनो नांगौ। बेनिखायनो जेरेमिया भावबादिया इजराइलफोरनि जानानै बियो बेबायदि आरज खालामदोंमोन। फोरबोनियाव बुंदों दाहा बिजाब 5 बालाब 21 सारियाव बुंदों फोरबो जोंखौ नोंनियाव लाबोफिनदो अब्लासो जों नोंनियाव लाबोफिनजानायफोर जागोन। गोदोनि बोथोराव जेरै दङमोन बिदिनो जोंखौ खालामफिनदो। बियो जेरेमियानि इजराइलफोरनि लागै आरजमोन। फोरबोनियाव अनखांफिनजानो फोरबोजों लाबोफिनजानो फोरबोजों अनखांफिनजानो फोरबोनि रैखाथि गोजोननायखौ मोनफिननो जेरेमिया बेबायदि आरज खालामदोंमोन। दिनैबो नोङो नोंनि जिबननि थाखाय नोंनि न'खरनि थाखाय बेबायदि आरजखौ खालामगोन ने? आरो गोबाव समनि उनाव इसोरा जेरेमियानि आरजखौ खोनासंदोंमोन। दिनैबो इसोरा नोंनि आरजखौ बियो खोनासङालासे थानाय नङा। इसोरा नोंनि आरजखौ खोनासंगोन आरो नोंनि जिबनाव नोंनि न'खराव गोजोननाय शान्तिखौ बियो आरोबाव पुनराय लाबोफिनगोन। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।